खुंजानो थांगासिनो दं अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा आरो अरां बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथाय। सोलिफु मार्च दाननि फैगौ 24, 22 आरो 23 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजागोन अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा आरो अरां बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथाय। अरां बियाबनि बाथौ थानसालियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानो गोनां बे हाबाफारियाव दिन्थिफुंसालिबो खालामनाय जादों। बेखायनो सोरबाफोर गला होनो गोसो गुदुं जादोंब्ला गला होफैनो हागोन। गला होफैनो थाखाय 9365512175 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। लोगोसे दिन्थिफुंसालियाव मोसानाय मेथाइ खननाय थागोन। मेथाइ खननो आरो मोसानो गोसो गुदुंफोरा बाहागो लाफैनो हागोन होननानै अरां बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि गजेन हायनारिया खावलायहरदों। खुलुमबाय। बिनि गेजेरजों गासै रायजो राजाखौ मोनथिहोनाय जायोदि जोंहा फैगौ 21, 22, 23 मार्च अरां बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो लोगोसेयैनो अदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 34थि बोसोरसालि जथुम्माया जागोन। दा बेवहाय गोबां हाबाफारि लादों जोंनि जिल्ला गौथुमनि आरो बियाब गौथुमनि हाबाफारिजों लोगोसेयैनो दिन्थिफुंसालि एगजिबिसननि माखासे हाबाफारि मावगासिनो दङ रायजोफ्रा। दा बेवहाय मोसानाय मुसुरनायजों लोगोसे बायदिसिना दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। लोगोसेनो गोबां दखानदारफोरबो फैगासिनो दङ। दखानदारफ्रा जि दखाननिफ्राय मेथाइ दखाननिफ्राय बायदिसिना फाननाय बायनायनि जिथु हाथाइसालि बेबो जागोन बेहायनो। बेनिखाय गासै रायजो राजाफोरखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो। गासै दखान होनो गोसो थानायफ्रा गासै बिथिंनि दिन्थिफुंनो लुबैनाय जि दखाननिफ्राय गासै मेथाइ दखान बायदिसिना गासै दखानदारफोरखौ बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पर्सनल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।